माने पर्यायाव मोनफैबाय जोङो इउनाइटेड फरामनि हांख्राय इउनाइटेड फरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थैथाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन आरो बे सावरायनाया स्पेसियली मोनसे गोदान पलिटिकल पार्टी इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बे बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धांत लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होगोन आरो बे पलिटिकल पार्टीया मानि थाखाय जोनोम मोनगोन बे पलिटिकल पार्टीनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टीखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ दिनै एनडिएफबीआ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकल पार्टी मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरुनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो 2003 मायथाइयाव बिएलटिआ बिटिसि सुक्ति खालामबाय सुक्तिनि उनाव बिएलटिआ जोबबाय बिएलटिआ थैबाय बिएलटिनि गोथै सह'आव बिपिएफआ जोनोम मोनबाय जायनि थाखाय दिनै बिपिएफखौ कन्टिनिउ बिएलटिफोरा दैदेननो हादों दिनै एनडिएफबीआ 30 बोसोर नांबाय जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय नाथाय जोङो थैबाय जोङो जोबबाय दिनै एनडिएफबीआ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीनि गोनांथि जानानै फैदों बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन आरो बिदिनो एनडिएफबी इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय जों जेब्ला रायलायबाय गोबांथार जों सुबुरुनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय आरो दिनैनि तारिखाव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल बेयाव जोङो फुललि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन दिनै जों बेबायदि पर्यायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय स' बेयावहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाति जनगोष्ठी नोंथांमोना रेडि जानानै था जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों बे पलिटिकल पार्टीया रावनिबो हेंथा नङा बे मानसिनि थाखाय जागोन जों जिहेतु दिनै नासयजानाय गादब जानाय सेबख' जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सन्मान जों देरगा दुग्गायै थांनानै थानो हायो जोंनियावबो लामा मोजां जायो जोंनियावबो हस्पिटाल जायो जोंनियावबो इउनिभारसिटि जायो गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै एनडिएफबीआ जुजिबोखादोंमोनखा थ' दिनै जों नायदों दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार नैबे 5 बोसोर जि सरकार बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों आरो थोंजोङै जुदि बुङोबा बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै दिनै जों नुदों बिटिसिआव मोननै टार्मसनि सरकार बारलांबाय जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमद बर' सरकार नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकल पार्टीया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों बियो नाथाय जोंनि सरकार जोंनि बिटिसि जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों दिनै पलिटिकल पार्टीया बिटिसिनि इलेक्शना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टारगेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकल पार्टीखौ जों फेहेरगोन जेराव जोंनि सुबुंफोर दङ जेराव जोंखौ हास्थायो जेराव जोंखौ मोजां मोनो बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकल पार्टीखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ राजखान्थि हान्जाखौ दैदेननो जोनोम होनो गोनां जानायनि आन्दोआव गोबांथार सैथो बाथ्राफोर दङ दिनै एनडिएफबीआ गावनि निजासा मोनसे प्लेटफर्म गैयैखाय आं दहायबो बुंदों 34 इयार्स नांनायनि उनाव जोङो सुक्ति खालामनानै जोबबाय थैबाय जोङो एनडिएफबीखौ कन्टिनिउ खालामनो हाया नाथाय जोंहा जारिमिन दङ थांखिफोर दङ बेखौ नायफाफिननो थाखाय जोंनो पलिटिकल पार्टीनि गोनां आरो दिनै जों नुदों बारलांनाय माखासे समाव आंनो खुद बिपिएफनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनायनि थाखाय रायजोनि खाथियाव थांनानै भट बिदोंमोन गोबां एनडिएफबीफोरा इउपिपिएलनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंना सुफुंनायनि बेलायाव खामानि मावदोंमोन खोथा होदोंमोन जे जोङो सरकाराव जुदि फैयोब्ला प्रमद बर' बिथाङा खोथा होदों जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन रन्जन दैमारिखौ बरनगोन जोंनि जेलाव थानाय गासैबो गबोगोन पलिटिकल बेकिं होगोन बिदि होननानै बिथांमोनाबो नाजादोंमोन दिनै नुबाय बिपिएफआ बिटिसिआव पावाराव फैयाखै जों जेखौ नाजादोंमोन नाथाय इउपिपिएलआव जाय एनडिएफबीफोरा जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनि सार्थआव खामानि मावहैदोंमोन बिथांमोना पावाराव फैबाय दिनै नुबाय बावैसो समनि सिगां जि क'क्राझाराव आसाम एसेम्बलि जालांबाय बेयो बिराद गोदोर मोनसे एग्जाम्पल बिराद गोदोर मोनसे बिदिन्थि जोंनि गेजेराव होनानै गालांबाय दिनै बर'फ्रा एमएलए दङमोन लाकिलि जोङो आसामनि एसेम्बलिखौ क'क्राझाराव मोनबाय
बिपिएफआबो एमएलएफोर दङ जाय एमएलएफोरखौ जोङो थैथां नांनानै देरहाहोबोदों इउपिपिएलआव थानाय एनडिएफबिफ्राबो थैथां नांनानै दिनै एमएलएफोरखौ देरहाहोदोंमोन मानि थाखाय जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय नाथाय जों नुबाय बिपिएफनि एमएलएफोराबो दिनै फंसेबो बुङाखै इउपिपिएलनि एमएलएफोराबो दिनै फंसेबो बुङाखै अखिल गगৈ बायदि व्यक्तिया एनडिएफबिनि जि गोथां मोनसे समस्या बे समस्याया सुस्रांजाथारनांगौनि सार्थआव बिथाङा खोथा बुंनायखौ जों नुदों बेयाव जोंनि मेगना आरो बांसिन गेवदों दिनै जों जुदि गावनिनो मोनसे पलिटिकल पार्टी फर्म खालामनानै जोङो जुदि एमएलए जों जुदि बिटिसिआव सरकार दानो हायाब्ला एमएलएफोर मन्त्रिफोर जोंनिफ्रायबो जुदि जानो हायाब्ला जोंनि जेंनाया जेंनायैनो थागोन खारन जोंनि जेसेबांखिनि जेंना गासैबो पियर पलिटिकल बेवहाय पलिटिकल बेकिं होनो थाखाय दिनै जोङो जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टी जों दादों आरो बे दानो नागिरनायनि थुलुंगाखांनायखौ जों रायजो राजानिफ्राय मोनदों जों जेब्ला बर' गामिफोराव हाबो जों जेब्ला गुबुन जायगाफोराव हान्थियो गुबुन सम्प्रदायनि रायजो राजाफोराबो सोङो रन्जन दैमारिया मानो गवाखै सुक्तिनि उनाव बे व्यक्तिखौ मानो इसेबां अयनायै जोबथेसालियाव दोनखो मा पिस एग्रिमेन्ट जाखो बेलाय बर' रायजो राजाफोरा जोंखौ सोङो मा अबस्था दोन रन्जन दैमारिया गगोन ना गवा जेब्ला जों बाथ्राफोरखौ खोन्थायो अब्ला जोंनि बाथ्रा जोबैनि सिगांनो सोरबाया प्रमद बर'खौ रागा जोङो सोरबाया जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ रागा जोङो आरो बुंनो नागिरो बिथांमोना मानो बरननो बे बरनब्ला बे गबोयोब्लानो दिनै बिथांमोननि गादिया गोमागोन होननानै बिथां रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों आरो दिनै जों बेजों थुलुंगाखांदों दिनै सम फैबाय नोंथांमोना रन्जन दैमारि सारखौ जुदि गजानो लुबैदोंबा नोंनि आखायावसो दिनै रायजोनि आखायाव बेयो दिनै जोंखौ बिराद थुलुंगाखांहोदों खारन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारि सारखौ बरननायखौ गनायखौ हास्थायदों आरो बिनि मुङावनो जोङो गोबांथार जों खामानिफोरखौ जों मावलांनो हागोन होननानै जों फोथायदों